खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ जरहाटआव फरायसा दैदेनगिरिखौ गाग्लोबनाय। पुलिसनि गुलि गावनायाव सन्देह गोनां सिखाव जोखोम जायो। 15,555 आइजोफोरा शिबसागरनि जेरेंगा फोथाराव दिहानामजों मुलुग रेकर्ड बानायदों। भुटाननि रानि बिमानो इउएन ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटि बान्था 2025 मान होनाय जाबाय। कंग्रेसनि बारग' दैदेनगिरि 1.5 कौटि रांनि चेकजों लोगोसे खायो। चिरां पुलिसआ इथानल खावनाय रेकेटखौ हमनो हायो। 7 हमजायो, 2 टेंकार जब्द। बांलादेशि हाबफैग्राफोरखौ सिनायथिनो थाखाय DNA आनजाद खालामनो दाबि। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ जरहाटआव फरायसा दैदेनगिरिखौ गाग्लोबनाय। फरायसा आफादा पुलिबर पुलिसखौ खामानि मावनो हायैनि अजद होदों। शुक्रबारनि मोनायाव जरहाटआव सासे फरायसा दैदेनगिरिखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। खौरां मोननाय बादिब्ला पुलिसआ बे जाथायनि सायाव रावखौबो सोंथि खालामाखै आरो केस थिसनाखै। मोनसे फिसा आयदाखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव जानाय दाङाबाजिनि समाव बे गाग्लोबनाया जादों। फरायसा आफादनि आफादगिरिया बुङो दि गाग्लोबनायखौ गोथौ जानायनि उनावबो पुलिबर पुलिस थानायाव जेबो केस होनाय जायाखै। मोनसे फिसा आयदाखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव नांज्लायनाय समाव बे गाग्लोबनाया जादों। वेस्ट जरहाट रिजनेल स्टुडेन्ट इउनियननि लेङाइ आफादगिरि चिन्मय भगवतीआ आखाइ होनानै नांज्लायनायखौ होबथानो नाजादोंमोन, नाथाय बिथांनि मोखांआव गोबौ हाथियारजों गाग्लोबनायनि जाहोनाव गोबां जोखोम जादों। चिन्मयनि नखरा सनिबारखालि पुलिबर पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। बेरेखा हान्जाया जाथायनि सोमोन्दै एफआइआरबो होदों। रिचार्ड स्टिनियालिनि सीसीटीवी फुटेज, जेराव गाग्लोबनाय जादोंमोन, चिन्मयनि सानै लोगोफोरनि सायाव गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों, जाय रोखा फोरमान होयो। सीसीटीवी फुटेज थानायनि उनावबो पुलिबर पुलिसआ केस रेजिस्टार खालामाखै, जायनि जाहोनाव जिल्लानि फरायसा आफादनि गेजेराव गोख्रों रागा जोंनाय सोमजिदों। जुदि बिबानगिरिफोरा बे आयदाखौ थाबैनो सुस्राङाब्ला जायगायारि सोमावसारनायखौ जागायगोन होननानै आफादआ हुमखि होदों। नैथि खौराङाव दङ पुलिसनि गुलि गावनायाव सन्देह गोनां सिखाव जोखोम जायो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला समबारनि फुङाव गुवाहाटीआव आवथायाव लांनाय समाव पुलिसआ खारखोमानो नाजानाय सासे सन्देह गोनां सिखावखौ गुलि गावो। जोखोम जानाय दायनिगिरिखौ माधव दास होननानै सिनायथिनाय जादों, जाय थांनाय सप्तायाव बेलथला ओनसोलनि मोनसे थाग्रा न'आव हाथियार लानानै सेख'नाय जाथायजों लोब्बा दंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया 30 जानुवारि खालि थिलाराय प'र्टनि निरुपमा कनक्लेभआव जादों, जेराव हरनि समाव गंनै न'फोरखौ नोजोर होनाय जादोंमोन, जेब्ला सिङाव थानाय सुबुंफोरा गोजानाव दंमोन। फारसेथिं मोनसे न'निफ्राय जेबो बख'नाय जायाखैमोन, गुबुन न'निफ्राय नोगोद रां आरो बेसेन गोसा बेसादफोर खावदोंमोन। बशिष्टा पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सीसीटीवी फुटेजआव 3 सुबुंनि लोब्बा दं होननानै मिथिनो मोननाय जादों, जायनि जाहोनाव सुभाष दास आरो कार्तिक शर्माजों लोगोसे माधव दासखौबो थाबैनो हमनो हायो। अपारेशननि गेजेरजों पुलिसआ खावनाय रांजों बायनाय स्कुटि आरो मबाइल फनजों लोगोसे 15.65 लाख रांनिबो बांसिन नोगोद रां, सनानि गहेनाफोर आरो खावनाय खामानियाव बाहायजानाय आगजुफोर बोखांनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गाहाय दायनिगिरि महरै सिनायजानाय माधव दासआ 10 माइल ओनसोलनि साखाथियाव थानाय खाबुनिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन, जेब्ला बिथांखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय लांनाय जादोंमोन। नाजानाय समाव भास्कर तालुकदार मुंनि सासे लान्स नायकआ जोखोम जायो। खनले खनले हुमखि होसेयावबो दासआ हेंथा होबाय थादोंमोन, जायनि जाहोनाव पुलिसआ बिथांनि आथिंआव गुलि गावदों। थामथि खौराङाव दङ 15,555 आइजोफोरा शिबसागरनि जेरेंगा फोथाराव दिहानामजों मुलुग रेकर्ड बानायदों। मावख'गिरिफोरा बुंदों दि शिबसागरआ 3 फेब्रुआरि खालि जारिमिन सोरजिदों, जेराव 15,555 आइजोफोरा 45 मिनिटसिम जारिमिनारि जेरेंगा फोथाराव थाद'नाय गैयै असमिया दिहानामा गावनि दिन्थिफुंनायनि गेजेरजों मुलुग रेकर्ड बानायदों।
मोनथाम खोन्दोआव दिन्थिफुंनाय दिहानामआ मावख'आरि महरै वर्ल्ड वाइड बुक अफ रेकर्डसआव दैखांजाबाय। बे हाबाफारिखौ रत्ननगर तेजास्विनी फाउन्डेशनआ बाहायदोंमोन आरो मुंदांखा दिहानाम बुंथिगिरि आरो दिहानाम गुरु बिमुं मोनगिरि अमिय नियक कलिता बिथाङा दैदेनदोंमोन। हादोरसानि गुबुन गुबुन ओनसोलनि आरिमुगिरिफोरा रेकर्ड सेटिं दिन्थिफुंनायाव बाहागो लादों। बे हाबाफारिखौ औनियाथि सत्र सत्राधिकारी डक्टर पीताम्बर देब गस्वामीनि नुजाथिनायाव मान बावनाय जायो। मख'नो गोनांदि गोबां बोसोरनिफ्रायनो दिहानामनि फोथाराव खामानि मावबोनाय आमिया नियक कलिता बिथाङा बुङो दि मुलुगनां रेकर्ड खालामनो नाजानाया दिहानामखौ गोथार महराव मुलुगनां नायगिरिफोरनि सिगाङाव दिन्थिफुंनो नाजानाय। वर्ल्ड वाइड बुक अफ रेकर्डसनि भारतारि क'अर्डिनेटर सिन्धुजा भिबिआ बे जाफुंसारनायखौ बाख्नायदों आरो बेनि मावख'आरि सिनायथिखौ रोखा खालामो। ब्रैथि खौराङाव दङ भुटाननि रानि बिमानो उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटि बान्था 2025 मान होनाय जाबाय। भुटान साम्रायजोनि रानि बिमा महामहिम ग्यालियुम आसि द'रजि बांम' वांचुकखौ 3 फेब्रुवारियाव क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव खुंनाय मोनसे जर'खा फोरबोआव 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटि बान्था 2025 जों मान होनाय जायो। बे मानगोनां बान्थाखौ उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट UNBTआ रानि बिमानि जिउनां आरो सुबुं सिबिनाय, समाज जौगाखांनाय आरो बयखौबो लानानै जौगानायाव मख'जाथाव बिहोमा होनायखौ मान होनानै होनाय जादों। समाज अनसाय बिथिङाव गावनि दैदेननायनि थाखाय मुलुगनाङैनो मान होजानाय महारानीआ तारायण फाउन्डेशननि गायसनगिरि आफादगिरि, जायनि गेजेरजों बिथाङा भुटाननि गोजान ओनसोलाव गुवारै गामियारि जौगाथाय हाबाफारिखौ दैदेनबोदों। बे फाउन्डेशनआ निखावरि खमायनाय, आइजोफोरखौ गोख्रों खालामनाय, सोलोंथाय, सावस्रि जोथोन आरो हारिमुआरि उनमोनथायखौ संरैखा खालामनायनि सायाव नोजोर होयो, जाय गोग्लैसोनानै थानाय हारिफोरनि जिउखौ गोबां बांहोयो। बे बान्थायाव मान बिलाइ, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि महरखौ दिन्थिनाय ट्रफी, दोरोङारि बर'नि गोदोनि नेरसोन जेरै सेरजा, दोरोङारि दामग्रा आगजु, आर'नाइ आरो दख'ना आरो लोगोसे 2 लाख रांनि बान्था होनाय जादों। बे हाबाफारियाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ गाहाय आलासि महरै बाहागो लादों। बे हाबाफारियाव गोबां मानगोनां सुबुंफोराबो बाहागो लादों, जेराव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी, गेलेफु माइन्डफुलनेस सिटी अथ'रिटी गभर्नर डक्टर लटे सेरिं, भुटाननि नखर आरो हारिमुआरि बिफाननि मन्थ्रि लियनब सेरिं, आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', BTCनि बारग' गाहाय प्रमद बर' आरो UNBTनि आफादगिरि डिमासा दिरां मुसाहारि आरो गोबां गुबुनफोर। 5थि खौराङाव दङ कंग्रेसनि बारग' दैदेनगिरि 1.5 कौटि रांनि चेकजों लोगोसे खायो। कंग्रेसनि बारग' दैदेनगिरि आरो हा दालाल अनवार हुसेनखौ गुवाहाटीआव 1.5 कौटि रांनिबो बांसिन नोगोद रां आरो चेकजों लोगोसे खायो। थि संगालि इनपुटनि सायाव बिथा खालामनानै थांखिनानै सिग्रोमनाय समाव बशिष्ठ पुलिस थानानि मोनसे हानजाया हुसेनखौ हमदों। बे अपारेशनाव हुसेनजों लोगोसे 4 सुबुंखौ हमनाय जायो। पुलिसआ गोबां थामथि हानजानो होनाय 50 लाख रांनि नोगोद रां आरो 1 कौटिसो रांनि चेक बोखांनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला हुसेना जब्द खालामनाय नोगोद रां आरो चेकखौ लानानै राङारि लेनदेन खालामनो थांगासिनो थानाय समावनो बे हमनायखौ खालामनाय जादों। अनवार हुसेना गाहाय आसाम, जर'खायै धुबरी जिल्लायाव सासे मुंदांखा आरो गोहोम गोनां सुबुं, जेराव बिथाङा राजखान्थि आरो फालांगियारि बिथिं मोन्नैयावबो सांग्रां जानानै दं। कंग्रेसनि बारग' दैदेनगिरि हुसेना उनाव धुबरी आरो गुवाहाटीआव फालांगियारि मुलाम्फाजों हा सम्पति आरो हा दालालनि सेक्टराव सासे गाहाय गेलेगिरि जादों। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो दि हुसेना सिगां गाहाय गुफुर कालार दायनि दायनिगिरिफोरजों एसेब्लाबो खेंसालियायै सोमोन्दो दंमोन। नायबिजिरगिरिफोरा हुसेननि गुवार सम्पति बिगोमाफोरखौबो नायबिजिरगासिनो दं। जुदियावबो जेबो मावख'आरि बेसेनखौ फोसावनाय जायाखै, नाथाय बिथांनि गासै सम्पतिया जायगायावनो गोबां 100 कौटि जागोन होनना साननाय जादों। 6थि खौराङाव दङ चिरां पुलिसआ इथानल खावनाय रेकेटखौ हमनो हायो, 7 हमजायो, 2 टेंकार जब्द। चिरां पुलिसआ बङाइगाव रिफाइनारिनि साप्लाइ लामायाव सोलिबाय थानाय मोनसे संगठित इथानल खावनाय रेकेटखौ हमनो हायो आरो जिल्लायाव 7 सुबुंफोरखौ खायो आरो 2 टेंकारफोरखौ जब्द खालामो।
पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बे रेकेटआ चिरां जिल्लानि थालिगावआव इन्डियान वेल कर्परेसन लिमिटेडनि सिङाव सामलायजानाय रायजोनि बायजोनिफ्राय बङाइगाव रिफाइनारिसिम लांनाय इथानलखौ खावनायाव लोब्बा दंमोन। अजद होनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा रिफाइनारियाव दैथायहरनायनि सिगां इथानलनि मोनसे बाहागोखौ खावनानै टेंकाराव दै गलायना होयोमोन। चिरांनि पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट ध्रुब बराया बुङो दि पुलिसा मोनसे थि संगालि खौरांनि सायाव खामानि मावदों आरो थांखिनानै अपारेसन खालामदोंमोन। बे समावनो NL01AJ 5079 आरो NL01AF 2066 रेजिस्ट्रेसन नम्बर थानाय गंनै टेंकारफोरखौ हमनानै जब्द खालामनाय जायो। बे अपारेसननि समाव बे रेकेटआव लोब्बा थानाय 7 सुबुंखौ हमनाय जायो। हमजानाय सुबुंफोरखौ सनितपुर गामिनि 30 बोसोर बैसोनि बिष्णुमणि दास, त्रिपुरानि 45 बोसोर बैसोनि मिहिर देब, उदालगुरि जिल्लानि 37 बोसोर बैसोनि गसाइनिगाव, बरफोथार गामिनि 35 बोसोर बैसोनि मबारक आली आरो बैखुंगांनि 42 बोसोर बैसोनि आजिमुद्दिन आली होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला केस नं 14/2026 नि सिङाव काजलगाव पुलिस थानायाव केस होनाय जादों आरो बे रेकेटनि आबुं बिबांखौ थि खालामनो आरो साप्लाइ चेननि गुबुन जाथावना लिंकफोरखौ सिनायथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ बांलादेशी हाबफैग्राफोरखौ सिनायथिनो थाखाय DNA आनजाद खालामनो दाबि। 3 फेब्रुआरि खालि आन्टार हिन्दु परिषद AHP नि आफादगिरि प्रवीण टगरिया बिथाङा आसामाव आयेन बेरेखायै बांलादेशी हाबफैग्राफोरखौ सिनायथिनो थाखाय DNA आनजाद खालामनो दाबि खालामदों। जाय 1951 मायथाइनि भट सोगिरि फारिलाइखौ फोलेरनि ट्रेसिं खालामनो थाखाय गुदि फोरमान बिलाइ होनना फोरमायो। मोनसे खौरांगिरि मेलाव बाहागो लानानै टगरिया बिथाङा बुङो दि जायखिजाया दोलोआ खुंथायाव थायालासेनो थोजासे राजखान्थियारि गोसोआ थायोब्ला आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरखौ हमनो हायो। जों दाबि खालामो दि नोगोरारि जानायनि थाखाय उदायथि थि खालामनो थाखाय DNA आनजाद खालामनांगौ। 1951 मायथाइनि भटार फारिलाइखौ मोननो हायो। बेखौ बाहायनानै फोलेरखौ ट्रेस खालाम आरो DNA सेम्पोलफोरा गोरोबहोयो होनना बिथाङा बुङो। टगरियाया दाबि खालामदों दि DNA आनजाद नायनायखौ 2 एबा 3 घन्टानि गेजेरावनो फोजोबनो हागोन आरो बेबादि खामानिखौ मावफुंनो थाखाय पर्टेबल मेसिनजों लोगोसे आनजाद नायनायनि गुदि दाथायफोरनि जेबो आंखाल गैया होनना बुंबावो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।